डिसेम्बर दाननि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफादनि एनुवेल कनफारेन्स बेजों लोगोसे कुमारिघाटा आन्चलिक बर' फरायसा आफादनि 49 डेलिगेट सिटिं आरोबाव तामुलपुर डिस्ट्रिक्ट मोनसे गोदान डिस्ट्रिक्ट बडि दानाय जागोन आरो बेफोरखौ लाफानानै बा बे हाबाफारिखौ मोजाङै सालायलांनो थाखाय बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफाद कुमारिघाटा आन्चलिक बर' फरायसा आफाद तामुलपुर डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनिफ्राय फैनानै जोंखौ दाखालि मोनसे बानजाय आफाद दानानै होदों आरो बे बानजाय आफाद दाना होनायनि उननिफ्रायनो जों खामानिखौ बोरैहाय मावलांगोन बोरैहाय बे प्रग्रामखौ साक्सेस खालामनो हागोन जों सावरायगासिनो दङ इतिमध्य जोङो फ्राय 18 लाख थाखानि मोनसे बाजेट जों बानायनानै लादों आरो बे 18 लाख थाखाया बहानिफ्राय बोरै फैगोन बेखिनिखौ जोङो प्लेनिं खालामनानै दोनदों जों आसा खालामो जे जाफुंगोन बेनिफ्राय जों आरोबाव बाक्सा जिल्ला बर' फरायसा आफाद बिबानगिरि बिथांमोनखौ जों खावलायनो नागिरदों जे जेराव कनफारेन्स जागोन जोंनि कुमारिघाटानि बगाजुलि एरिया बगाजुलियाव जागोन बगाजुलिया ओरैबायदि मोनसे जायगा जे बेहाय मियादि फाट्टा हा गोनां मानसि जथेस्थ' खम रिजार्भ एरिया जथेस्थ' खस्थ'नि गेजेरजों रायजो जानाय मोनसे एरिया अब्लाबो बेहाय जिहेतुके बर' मानसिफोरानो दंजोबो बर'नि साननाय हनाय बर'नि जायखिजाया मोजां माने खामानिखौ बिथांमोना लुबैयो आरो बिदिनो रायजो राजाजों सावरायनायनि गेजेरजों बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायै खुंनायनि खोथाखौ थि खालामनाय जायो आरोखि थ' जों आसा खालामो बे कनफारेन्सआ मोजाङैनो जागोन आरो बेहाय बगाजुलिनि गासै रायजो राजाया बेहाय मदद खालामगोन लोगोसे जों कुमारिघाटा आन्चलिकनि जेसेबां बर' दङ जों बेहाय जड़ित खालामफागोन जों आसा खालामगोन डिस्ट्रिक्ट बडिखौ जे मोजां आलासि लाबोनांगौ बेहाय ओरैबायदि मोनसे हाबाफारि लानांगौ जे मोननै मोनथाम आरोखि जेरै फार्स्टआव जे फरायनायनि बेलायाव फरायसाफोरखौ एसे गाइड खालामनो हानाय बा फरायसाफोरनि गासै समस्याखौ लानानै मोनसे सेमिनार खालामनांगौ बेनिफ्राय आबादारिफोरनि थाखाय मोनसे एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय मोजां मानसि लाबोनानै एग्रिकालसारनि सोमोन्दै रायजोफोरखौ जिहेतुके खामानि मावनानै जानाय मानसि गोजा बेहाय जे मोजां जिहेतुके खामानि मावनानै जानाय मानसि गोजा बेहाय जे मोजां मोनसे नलेज होनांगौ आरोखि सांग्रांथि लाबोनांगौ एवारनेस लाबोनांगौ एग्रिकालसारखौ जों बोरैहाय डेभेलप खालामलांनो हायो बेनि अनगायैबो जे जोंहा माखासे खोथा थाबाय जे बे बगाजुलि एरिया गोलैसोनानै थानाय मोनसे एरिया बेहाय दाबो मोनसेबो लामा पाक्का लामा गैया सेन्ड ग्रेभेलनि लामा गैया थ' जिहेतुके फरायसा आफादनि लिडारफोरा पलिटिकेलि एसे जड़ित गोनां मानसिफोर एसे लोब्बा थाफायो बेखायनो बे बगाजुलि एरियाखौ मोनसे डेभेलप खालामनायनि खोथाफोरखौ जोंनि बर' पलिटिसियानफोरनो खोन्थानांगौ आरोखि जोंनि खोथाखौथ' जों फिसा मानसि जाहैबाय जोंनि खोथाखौथ' बारा मानिया नाथाय बर' फरायसा आफादनि लिडारफ्रा जुदि बुङोब्ला हयथ' ना खालामनाय नङा आं माने बगाजुलि एरियाखौ नैबे कनफारेन्सनि जुरियते ना एसे सोलायनायखौ फैगोनखौ सानदों आरो बे कनफारेन्सनि दाराय फरायसाफोरखौ खोब मोजां मोनसे नलेज होलांनो हागोन सांग्रांथि होलांनो हागोन आं बेखौ सानदों गतिके आं बानजा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आं बानजा आफादनि जिखिनि मावनांगौ खामानि दङ आं मावलांनो थाखाय थियारि आरो मोजाङै साक्सेस जालांगोनखौ आं आसा खालामदों आरोखि गोजोन्थों साब कमिटि दानाय जादों बेहाय बे कनफारेन्सखौ सालायनो थाखाय 22टा साब कमिटि दानाय जादों आरोखि दा सोर जागोन बेखौ जोङो दासिम फरायसा आफादजों जों सावरायथ'वाखै हयथ' सावरायसिगोन आरोखि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि बानजाय आफादखौ लानानै दिनै जोङो प्रेस मिट खालामदों प्रेस मिटनि गुबै थांखिया जाहैबाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्माया कुमारिघाटा दख'रा एबसुनि बानजायनायाव नैबे गणेशगुरि गेलेग्रा फोथाराव फैगौ 8, 9 आरो 10 डिसेम्बराव जागोन दा बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सजों लोगोसे
नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय बेवहाय मोननै जिल्ला आफादनि गोदान जिहेतु जिल्ला आफाद दानाय जागोन दा ओंखायनो बियो मोनसे जारिमिनारि कनफारेन्स जानो थांगासिनो दङ मानो होनोबा देग्लाय बोसोराव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बियो गावस्रानानै जिहेतु जोंहा तामुलपुर जिल्ला मोनसे डिक्लेयार जाबाय आरो बेखौ गभर्नमेन्टआ फोसावबाय दा ओंखायनो बेवहाय नैबे कनफारेन्सनि गेजेरजों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दा बे मोननै आफादखौ दानाय जागोन ओंखायनो बियो मोनसे जारिमिनारि कनफारेन्स जागोन ओंखायनो बे कनफारेन्सखौ जोङो बानजाय आफाद दाना होनायनि गेजेरजों खोब गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो दिनै साखाफारा जाबाय दा ओंखायनो जोङो आसा खालामदों नैबे कनफारेन्सखौ मेहेरगोनां आरो ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि नैबे ओनसोलनि साफ्रोमबो बे ओनसोलाव रायजो जानाय बिथांमोना लैहोर लैहोर ओंखारनानै जाहाथे नैबे कनफारेन्सआ ओंथि गोनां जायो बेनि थाखाय हेफाजाब होफैगोन आरो नैबे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो सावरायनो थाखाय देग्लायनि बोसोराव जोङो थांखि लादों मानो होनोबा दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरावबो जोंनि गेजेराव माखासे समस्याफोरा हयथ' दंबावो आरो नैबे समस्याफोरखौ लानानै जोङो जोंनि थान्दै हलाव माखासे बाथ्राखौ जोङो सावरायगोन आरो बे थान्दै मेलावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नायसंगिरि बिथांमोन बाहागो लानायनि गेजेरजों मोननै जिल्ला आफादखौ जोङो नैबे कनफारेन्सआवनो दाफुंनानै होनाय जागोन आरो बै दिनखालिनिफ्रायनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादखौ जों दानाय जागोन ओंखायनो देग्लायनि बे कनफारेन्सआ खोब नोजोर गोनां आरो खोब माने जोंनि गेजेराव जा मोनसे गोसो होथावना दा बेयो मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दङ ओंखायनो जोङो आसा खालामदो बे कनफारेन्सखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बा ओंथि गोनां खालामनो थाखाय जोंनि साफ्रोमबो गेदेमा बिथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन आरो लोगोसे नैबे कनफारेन्सआव जिखिनि जाहाथे सावरायलायनो गोनां नैबे सावरायलायनो गोनाङाव नैबे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना गोसो गुदुङै ओंखारबोनानै खामानिखौ बयबो मावगोन आरो बेबायदिनो नैबे कनफारेन्सआ खोब मेहेरगोनां जागोन आङो बेखौ आंनि फारसेनिफ्राय बुंनाय जाबाय दैदेनगिरि बिथांमोनबो दङ बिथांमोनाबो बुंगोन बे कनफारेन्सखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनो थाखाय मोनसे मजबुत जोङो आरसि दानानै लानाय जाबाय ओंखायनो बिथांमोननि दैदेननायाव आथिखालाव नैबे कनफारेन्सखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोना आथिखालाव खामानि मावगासिनो दङ दा बिथांमोनाबो दान्दिसे समनि उनाव बुंगोन बिथांमोना माबायदि खामानि मावगासिनो दङ नैबे कनफारेन्सखौ जाफुंहोनो थाखाय बेखिनिखौ आंनि फारसेनिफ्राय आं बुंनाय जाबाय